जों दायथ' सेस नांगोन जों जेखायाव जों खायखा जों आइपि सरकार फायो बिजेपि सरकार फायो जों खायखा ओमफ्राय गोबां बिल दाबो जों पास खालाम दं एडिसिनि मुर पावारनि बागै जों पास खालामखा 50टा 30टा 50टा मायाबो पास खालामखा जों बिल स्टेट गभर्नमेंट मतामत जों सामोनखाय दं डिपार्टमेंट फर एग्जाम्पल दा बुस्थु दं डिपार्टमेंट 50 दं 16टा बुस्थु दं 16 to 17 डिपार्टमेंट एडिसियाव दा बुस्थुनाय जों बिल पास खालामखा जों माने पास खालामखा जों कैबिनेट एप्रुव खालामखा जों दाबो प्राय 42 दं डिपार्टमेंट तारमाने एडिसिओ 42 डिपार्टमेंट कैसे गवर्नमेंट हिंद का तने तब तो बुस्तु माने 15-16 तो मन तब एट प्रेजेंट नो जों कैबिनेट एप्रुव खायो जों बिल पाठर होका ता 42 ता डिपार्टमेंट ऑनलाइन अब साबने उदुगे आईपी ते उदुगे जोरिस त्रिपुरा सरकार और ने जीएमपी बाय सीपीएम बरो बामफ्रम सरकारची नो प्रो सीपीएम सरकार बामफ्रम सरकार जों बरो बामफ्रम सरकार माने जीएमपी बाय सीपीएम गदालायजा सीपीआई गदालाय के बामफ्रम सरकार जों दा बीजेपी आईपी सरकार माहे बरो बय बामफ्रम सरकार जों बरो किन्तु जीएमपी नेता रो नि दा अगुर बाबू जीएमपी नेता राजा बाबू जीएमपी नेता बरो सीपीएम या बरो खाय आला थांनि कगनार माया अवश्य आईपी तो जों मात्र 6 जन एमएलए 2 जन मंत्री जों कगनार दं मात्र नानमाय खमानिया ताबक एडिसिओ 42 से दत्तर नहीं एप्रुव गाजिन कैबिनेट ता जों नहीं दं दिल्ली सरकार ता माने खाया तिनि सामजों कमप्लीट खाया एडिसिओ कॉलेज खायने कैसा जों एप्रुव खाया एडिसिओ मेडिकल कॉलेज खुमुलुं ना बागै जों अलरेडी कैबिनेट एप्रुव खाया आनो काउन्स दं तुइ तुमरं थाना ओमाय फ्राय हस्टेल जागौ दं जों जोंनि शिक्षानि बागै आरो बुस्थु माने प्राइमारी स्कुल एडिशनल जोंनि पावार बोसोर क्लास 5 जरासे पावार आरो दा बुस्थु प्राइमारी एजुकेशन हायर एजुकेशन सेकेंडरी एजुकेशन कॉलेज यूनिवर्सिटी जों पास करो ये बुस्थु तो मोरं ना तार माने नि नरो अनेक किसु सिनाय जों कॉलेज खायनो जों फान मा सिनाय जों फान मानाय रां मानाय कॉलेज खायनो यूनिवर्सिटी तीन बराव ना बराव राय दं बताबो जों अर हानिबो सानैसे हान न फांगैसे दिनै बुरुरि आरो न रेख्लाय दं बुरुरि बुजु गो बेक सब रेख्लाय नोजों सायबो आरो बिसिन दिन मिजुर कि ताखौ दं मिजुराम दबर रेख्लाय होगा जों न कलायनि जे फांखा आरो मिजुराम बर मा फायगा दिफ्रागो तो मिजुराम तो दिफ्रा तातम निफु जों रेख्लाय जासि ताबो खाय तिनि कत अफिसार बखा नांजाखा आगान नांजाखा आंनि देशनि बर'आन ताखौ बुखु रियांनो तो तिनि बर'से एकदिन और तंग थानायसे बर' आरो ताबो जों केन्द्र सरकार त्रिपुरा सरकार गसै नाखा बर' तंग सिनाय आबर नि ताबो बियां बर' ताबो बुरुरि फुजि गो बेक तिब्रा मा गया बर' तानि खायजाव मायजों ओ फिर गदरमा एक्सट्रा रेनाय खाना जाखा तानि जों खायजा जों थानजाखै बागै जों बे पाइजों तिनि बसाय दङ लासै मोनसे ताखौ बुखर खौ आंथ बैचोनो मनेगौ ताङै दिनै तिनि हानि बर' indigenous people ani त्रिपुरा सारो ani हाव दं हिताबो जों सिरि खाय जों बर' होना जे आन्दोलन खाय दंलायखा बर' सखे जों ताखौ बुखर दाबखाय आबर वान सगै ani बुद्धिजीवी र कर्मचारी र खाना जाखा उकक संमास दिनै अनेक बर' दिन सिनायमेर जों पावर फैनो सिगां 2018 17 16 जों बोसोर थांना दंमोन बोसोर जों गोराक दंमोन आईपी तर बैकिरि जागो मानदाय रो बैखारालिया किल्ला मानदाय आइ तुलासी गरागो खुमन रो बै फायनो हांखाय चिन्ता माखलाय तामै आईपी तर थांसा तिब्रा थांसा
गिरलि टांगै जों थामसाखोरै आंखौ मोनसे दखानाव दाखौ बखराव आरो CPM BJP कांग्रेस जेसेबां होनथुं आं बनो केयार खाया बर हिन्नाय न बर तिनि पार्टी बर गया तिनि अपोजिशन पार्टी बर तिनि हिन्नाय आं बनाय आनि पार्टी नि बरक आनि नौकनि बरक যদি সি যদি সন্দেহ হংখাই বইতে সন্দেহ आं दिनै अबा कौमा मेबार जमा दिया ट्राइ फांसे सिमे आं खालामखाय फै आं 30-35 बोसोर लागातार हा दफने मंकाव साइबि नक साइमनो आं सारा भारत वर्ष गुरि जा आं एगिनि कथा जों जास्टिस नाय उथिं आं अल वाल गुरिखा